रुंसारि बिबारि बर'नि गोसोखांथिनि मुङाव दिनै गांसे बिसम्बि बिजाब बेखेवनाय जायो। तामुलपुर जिल्लानि पद्मापुर काल्लेपुर गामिनि बिबुंगोरा डक्टर बिनोद बर'नि जोनोमगिरि बिमा बिबारि बर'नि बान्द्रा खुंनायजों लोगोसेनो दिनै रुंसारि बिबारि बर'नि गोसोखांथियाव गांसे बिसम्बि बिजाब बेखेवदों। रुंसारि बिबारि बर'आ गामिनि सासे लेखा रोङै आइजोमोन, नाथाय ओनसोल नाङैनो सासे राफोद बिमा होननानै गनाय जायो। गाव लेखा रोङाब्लाबो गावनि गथ'खौ माबायदि बेंनांगौ बिनि रोंगौथिखौ बिदिन्थि महरै गामिनि सुबुंफोरा गनायो। बे हिसाबैनो दिनै तामुलपुर काल्लेपार गामिनि सुबुंफोरा दिनै बिबारि बर'नि फान्द्रा खुंनायजों लोगोसे लोब्बा लाखिनानै गांसे बिसम्बि बिजाबखौ बेखेवो। बे बिजाबखौनो बेखेवना होयो तामुलपुर बिधानसभा बियाबनि बारग' एमएलए सन्दीप बसुमतारीआ आरो मख'नो गोनांदि बिबारि बर'नि बे बिसम्बि बिजाबखौ बर' थुनलाइ बाख्रियाव एसेब्लाबो बिहोमा होगोन आरो बिथांनि जिउनि माव बिदिन्थिया गुबुन सुबुंफोरखौ थुलुंगा होगोन होनना मिजिंथिनाय जादों होनना फोरमायथिदों बिसम्बिनि मासिगिरि गपाल चन्द्र बर'आ। बुंबाय जे जोंहा बिबारि बर'आ लेखा फरा रोङा, बिथाङा फरायसालिनि देवनाखौबो गानो मोनाखै, थेवब्लाबो न'खरनि दायित्व लानानै गथ' साथामखौ माने मोजां मोनसे मा होनना बुङो बेखौ फोरोंथाइ होनानै बिथांमोनखौ एंगेजमेन्ट खालामहोनो हादों। आरो लोगोसे मोनसे बाथ्रा बुंनांगोन, दिनैनिफ्राय बिथां रुंसारि जानायनि सिगाङाव 10 बोसोर सिगाङावनो बिथांनि माने आंगो फिसाय भबन चन्द्र बर'आ बे संसारखौ नागारलांदों। थेवब्लाबो बिथाङा बै माखासे आद्रा समखौ बानस'ना लानानै बे न'खरखौ खुंनायजों लोगोसे गथ' गथायफोरखौ मोजाङै माने लामा दिन्थिहोनो हादों। आरो बे हिसाबै आं सानदों जे बिबारि बर'नि जे माने जिउ आरो बिबारि बर'नि जिथु माने मावलांनाय बे जोंनि हारि लोगोसे जोंनि समाजाव मोनसे मोजां भान्दारि, मोजां कन्ट्रिबिउसन, मोनसे मोजां आदरखौ जानानै थालांगोन। बेखौ जों माने साननानै बे बाथ्राखौ जों सिदा खालामो।